बोहैथि दाननि थांनाय शुक्रबार एप्रिल 2025 बे जाहैबाय साफ्रोमबो HSLC आनजाद लिरनायफोरनि मोनसे एग्जाम रिजाल्टनि सममोन आरो एग्जाम रिजाल्टखौ थारैनो थांनाय शुक्रबाराव 11 एप्रिल 2025 आव होमारबाय आरो गोबां मानसिफ्रानो पास खालामनो हाबाय आरो गोबांफोरानो फेलबो जाबाय। दा गोबांफोरनि गेजेराव गोबां फेल जानायफोरनि गेजेराव जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर फरायसुला फरायसुलिफ्राबो गोबाङा गाज्रि खालामबाय, गोबाङा मोजां खालामबाय। जायफोरा मोजां खालामबाय बिथांमोननि थाखाय गोबां रंजानायनि सम जाबाय, गोबाङानो गोजोनबाय, गोबांनि बिमा बिफाफोरा खुसि जाबाय, गोबांनि बिमा बिफाफोरा दुखु जाबाय, गाबनो गोनां जाबाय। जायफोरा फेल जाबाय बिथांमोननि बिमा बिफाफोरा गोबाङानो दुखु मोनबाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो बेबायदि मोनसे इसोरनि बोसोन लानानै फैदों। जाय सुबुंफोरा, जाय फरायसुला फरायसुलिफोरा मेट्रिकखौ फेल खालामबाय बिथांमोननो लागै बे मेसेजआ जागोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, बेखौ जायफोरा दिनैनि आंनि भिडिअखौ नायदों, बिमा बिफाफोर, फरायसुला फरायसुलि नङैफोर एबा गुबुन गुबुन रोखोमनि जायफोरा भिडिअखौ नायदों, नोंथांमोना जुदि फरायसुला फरायसुलि नङाब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन। जायफोरा मेट्रिकखौ फेल खालामबाय बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जागोन। दा बेवहाय बिथांमोननो बे भिडिअखौ दिन्थिगोन। इयेस अनजाग्रा प्रियफोर, 2025 जि रिजाल्ट दङमोन बेयाव नोंथांमोना फेलखौ खालामबाय, नाथाय फैबाय थानाय समाव नोंथाङा थारैनो पास जागोन। जाय सुबुंफ्रा फेल जादों नोंथांनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ आशीर्बाद होनानै दोनखादों जे नोंथाङा फैबाय थानाय समाव पास जाथारगोन। दा बेयावहाय बे गासै बाथ्राफोरखौ बोरै पास जागोन बेखौ मोन्थिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। इसोरनि बोसोननि गेजेरजों नोंथांमोनखौ थुलुंगा होनो हास्थायदों। दे अब्ला प्रियफोर, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, जेन बेबायदिनो फैबाय थानाय समाव इसोरनि बोसोनखौ मोननो हायो आरो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोननो हायो। आरो लोगोसे मोनसे लाइक खालामगोन आरो शेयार खालामनो भिडिअखौ दाबावथार। गोबां ख्रिस्टियान फरायसुला फरायसुलिफोरा सानदों, आं मानो फेल जाखो? आंखौ जिसु ख्रिस्ट'आ अनासै नामा? इसोरानो आंखौ अनासै नामा? इसोरानो आंखौ आशीर्बाद होआसै नामा? आंलाय माथो गोबां फरायदोंमोन, आंलाय माथो क्लासाव रेगुलार थांदोंमोन, टिउसनबो लादोंमोन, अब्लाबो दिनै आं मानो फेल जाखो? हयथ' गोबाङा गोबां रोखोमनि सोंलुफोर खालामदों। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मोनसे बाथ्राखौ गोसोखांगोन फरायसुला फरायसुलिफोर, बे जाहैबाय गालातियारि 6:7 सिरियाव बुंनाय बाथ्रा। बेनो जाहैबाय, नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम। रावबो इसोरखौ सोलायनो हाया, मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो। मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो। प्रियफोर, फरायसुला फरायसुलिफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन। मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोन। नोंथाङा जाबायदि फरायदोंमोन बे फरायनायनिनो फिननाया थांनाय 11 एप्रिल 2025 आव फैदों। बे जाहैबाय नोंथांनि रिजाल्टआ फेल। मानोना नोंथाङा जाबायदि फरायनो नांगौमोन, सासे फरायसुला फरायसुलि जानानै मेट्रिकनि थाखाय जि थामथिम जानो नांगौमोन, बै थामथिमसिम सौहैयैनि थाखाय नोंथांनि रिजाल्टआ फेल फैदों। मानोना नोंथाङा गोसो होनानै, जाबायदि गोसो होनानै फरायनांगौमोन बेखौ नोंथाङा फरायाखिसै। बेनि थाखाय नोंथाङा जेरै फरायबाय बेबायदिनो फिननाया फैबाय। नोंथाङा जेरै लिरदों बे लिरनायनिनो फिननाय फैदों। दा बेयावहाय इसोरनि बे बोसोना जोंनो बेखौ फोरोंदों, जुदि सासे आबादारिया बोथोराव जुदि मोजाङै आबादखौ फोआब्ला जाबायदि आबादखौ बिथाङा मोननो नांगौ बै आबादखौ बियो मोननो हानाय नङा। थिग बेबायदिनो 11 तारिखआव गोबांहा गाबबाय खोमा, आं फेल जाबाय होननानै गोबाङा गाबदों। नाथाय बिनि सिगाङावनो जाबायदि फरायनो नांगौमोन बै फरायनांगौ समाव फरायनो रोङासै, उनाव गाबब्ला जानाय नङा। दा बेयावहाय 2026आव नोंथाङा फिन आरोबाव HSLC फाइनाल एग्जामखौ लिरनो थांगासिनो दङ। दा बेयावहाय दानिफ्रायनो गोबां गोसो होनो नांगोन। गोबां गोसो होनो नांगोन आरो गोबां गोसो होनानै जि लेखाफोर दङ बे लेखाफोरखौ दानिफ्राय गोसो होना फरायनो नांगोन। अब्लानो नोंथांनो इसोरा होनानै दोनखादों आशीर्बादखौ। जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनो बोलोखौ होनानै दोनखादों। जिसु ख्रिस्ट'आ नोंनो गियानखौ होनानै दोनखादों। जिसु ख्रिस्ट'आ नोंनो सानसेयाव 24 घन्टा सम होनानै दोनखादों फरायनो थाखाय। नोंथाङा 24 घन्टायाव फरायनो बेसेबां समखौ नोंथाङा टेबोलाव लेखा फरायनो थाखाय जिरायनो हादों बेखौ नोंथाङा थि खालामनो नांगोन। सेथि बाथ्रा, गावनि फरायनायखौ खोब इन्टारेस्टिं खालामनानै ला, गोबां मेहेर गोनां खालामनानै ला आरो खोब फिसा समनि गेजेरजों जागायजेन। हमनानै ला, गासैबो खामानिया 1निफ्राय जागायो। जेरैहाय 1-2आबो 1निफ्राय सानजायो, थाखा फैसाराबो 1निफ्राय सानजायो। थिग बेबायदिनो जोंनि जिथु हेबिट, बे हेबिटआबो फिसा समनि गेजेरजों जानो नांगौ। जों खनसेयैनो सानोब्ला जोङो सानसेयाव खेबसेयावनो 10 घन्टा, 5 घन्टा
द' घन्टा 4 घन्टा फरायगोन होननानै जों जुदि लेखायाव जिरायोब्ला हयथ' सासे फरायसा फरायसुलिनि थाखाय बियो गोब्राब जागोन। मानोना बिनि बे आदोदानो गैया, आदोदखौनो खालामाखै। दा आदोद गैयैयावनो जुदि जथाबनानै थायोब्ला बियो फैमाल जागोन। दा बेयावहाय जिहेतु 2026आव नोंथाङा मेट्रिकखौ लिरनो थांगासिनो दङ, दानिफ्रायनो मोनसे गोदान थांखि लाफिननानै मोनसे गोदान हेबिट खालामनो नांगौ। बे गोदान हेबिटखौ जोङो फिसा समनिफ्राय जागायजेननो नांगौ। हमनानै ला नोङो दिनै मोनाबिलिनि समाव 5 मिनिट लेखा फरायनो सेस्था खालामगोन। कमप्लिट 5 मिनिट, केबल 5 मिनिटल'। 5 मिनिटखौ नोंथाङा फरायदो। दिनै नोंथाङा 5 मिनिट फरायखांनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेखौ जोख्लोबनानै दोनदो। गाबोनबो 5 मिनिट फरायदो। बेखौ फरायखांनायनि उनाव जोख्लोबनानै दोनदो। थामथि दिनावबो 5 मिनिटखौनो फरायदो। नोंथाङा फरायनो गोबां इन्टारेस्ट नांगोन। 5 मिनिटल'। बेखौ जेब्ला हुदा खालामगोन, सप्तासेनि उनाव 10 मिनिट लांदो। 10 मिनिट फरायनो नोंथांनो लागै गोबां सहस जागोन। बेनि उनाव 15 मिनिट बारायदो। 15 मिनिटनि उनाव 20 मिनिट बारायदो। 20 मिनिटनि उनाव 30 मिनिट बारायदो। बेबायदिनो सानफा एफा मास मोनसे, मास मोननैनि उनाव नोंथाङा सानसेयाव 2 घन्टा, 4 घन्टा, 5 घन्टा, 6 घन्टा फरायनो हाग्रा जालांगोन। बेखौ हेबिट खालामनो नांगौ। जेरै सासे एक्सारसाइज खालामग्राया, रानिं खालामग्राया खनसेयैनो खारनो नागिरब्ला बियो खारनो हानाय नङा, गोबां मेंगोन। आरो मेंनानै हयथ' बे मानसिया फिट जानोबो हागौ, माबा मोनसे प्रब्लेमावबो गोग्लैनो हागौ। बे रानिंखौ बियो जुदि खालामनो नागिरदोंब्ला सानसेयाव 1 मिनिटनि खारनाय, बेनि उनाव 2 मिनिटनि खारनाय, 3 मिनिटनि खारनाय, आधा किल'मिटार खारनाय, 1 किल'मिटार खारनाय, सानफा एफा बारायनानैसो बेबो सासे मोजां रानार जानो हागोन। थिग बेबायदिनो सासे फरायसाया फरायनायनि हेबिटखौ खालामनो थाखाय सानफा एफा बांलांबाय थानांगौ आरो बेखौ गोबां इन्टारेस्टआव लानो नांगौ। नैथि बाथ्रा, फरायसाफोर खस्थ' खालाम, गोबां हार्ड वर्क खालाम। बे जाहैबाय गितफोरनि 126 नम्बरनि 5 सिरिया जोंखौ फोरोङो। जाया मोदै फसरनानै फैयो बिसोरो रंजा बाजा हागोन। जाया मोदै फसरनानै फैयो, देट मिन्स गोबां हार्ड वर्किं खालामनाय। जाय बेक्तिया गोबां दुखु खस्थ' खालामनानै खामानिखौ मावगोन, बे बेक्तियासो फिथाइखौ मोननो हागोन। थिग बेबायदिनो देग्लाय 2025नि 11 एप्रिलाव रिजाल्टआ फैबाय। गोबां बेक्तिफोरहा गोबां पास जाबाय, टप लेभेलाव लानो हाबाय। बिथांमोना टप लानो हानायनि जाहोना मा? बिथांमोना बै समाव आनजादनि सिगाङावनो बिथांमोना गोबां हार्ड वर्किं खालामदोंमोन, गोबां गोब्राबैनो फरायदोंमोन। 2 घन्टा, 3 घन्टा, 4 घन्टा, 5 घन्टा, 7 घन्टा, 8 घन्टा, 12 घन्टा, 15 घन्टा बिथांमोना गोसो होख्रोबनानै, बोलो होख्रोबनानै, मन होख्रोबनानै फरायदोंमोन। आरो बेनिनो फिथाइ बिथांमोना पास जानायखौ मोननो हादों। बे जाहैबाय हार्ड वर्किं। जों जुदि ख्रिस्टियान फिसाफोर, फरायसुलिफोर हार्ड वर्किं जुदि जायाब्ला, गोसो होख्रोबनानै फरायनाय जुदि जायाब्ला, जोङो बोथोराव मोजां फिथाइखौ मोननो हानाय नङा। जों जुदि लेजि जायोब्ला, जों जुदि दानो जुदि हार्ड वर्किंखौ मावाब्ला, जोङो मोजां फिथाइ मोननाय नङा। दा बेवहाय साफ्रोमबो फरायसुलिफोर, इसोरनि बोसोना जोंखौ बेबायदि बुंबावदों। बोसोन बिजाब 13:4 सिरि, अलसिया मानसिया जेखौखि हास्थाया मानो बियो मोनथारनाय नङा, मावथिफ्रा हास्थायनाय मानिखौनो मोनगोन। हार्ड वर्किं अनजाग्रा प्रियफोर, जुदि अलसिया जायोब्ला, जोंनि ख्रिस्टियान फरायसुलिफोरा जुदि अलसिया जायोब्ला, जोङो जेखौखि हास्थाया मानो जेखौबो मोननाय नङा। थारैनो नोंथाङा जे फेल जाबाय, बे फेल जानायनि गोरोन्थिया मामोन? बे जाहैबाय अलसिया। हयथ' नोंथाङा थांनाय समाव गोबां अलसिया जानानै दङमोन। 2 घन्टा फरायनांगौमोन, 3 घन्टा, 4 घन्टा, 5 घन्टा, 6 घन्टा, 7 घन्टा गोबां फरायनो नांगौमोन, हार्ड वर्किं खालामनांगौमोन। नाथाय नोंथाङा मबाइलाव समखौ हगारबायबो जानो हागौ। फरायसुलिफोर मबाइल नायनाय, फेसबुकआव, इउटिउबाव, एनि ससियेल मिडिया प्लेटफर्माव नोंथाङा हयथ' समखौ हगारबाय। जि समाव फरायनो नांगौमोन, फरायनाय समाव नोंथाङा गोसो होनानै फरायाखिसै, देट मिन्स अलसिया जाबाय। आरो नोंथाङा अलसिया जानानै जिरायना थाबाय थादोंमोन, समखौ आद्रि खालामदोंमोन, जायनि जाहोनाव नोंथाङा हास्थायब्लाबो मोननो हायाखिसै। फरायदोंमोन इसे, नाथाय सहैजोबाखिसै। बे जाहैबाय अलसियानि फाव। जुदि अलसिया जायोब्ला मोननाय नङा। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, फरायसुलिफोर, नोंथाङा फेल जाबाय होननानै माब्लाबाबो नार्भास जानो नाङा। मानसिया खनसे गालेननो हागौ। अखा बोथोराव बबेबा हाब्रुबारियाव थाङोब्ला खनसेसो गालेननो हागौ, नाथाय गालेननानै गोग्लैनानै माब्लाबाबो थाया, जोङो गसंफिनो। थिग बेबायदिनो नोंथांनि जार्नियावबो, फरायनायनि जार्नियावबो देग्लाय फेल जादों, नो प्रब्लेम। नोंथाङा मोनसे गोदान थांखि लानानै गावनि जिथु अलसिया सभाब दङ, बे अलसिया सभाबफोरखौ गोजान खालामनानै
सांग्रां जानानै फरायनो गोसो होनो नांगौ आरो फरायनायाव नांथाबनांगौ। अनजाग्रा फरायसुला फरायसुलिफोर नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। खैजिमानि मोनसे केरेक्टार, बे केरेक्टारखौ आङो जोबोर मोजां मोनो। बेनो जाहैबाय खैजिमानि खाथियाव गिदिर जाथों फिसा जाथों जेखि सहैया मानो थाङा मानो बिसोरनि भाषाफोरखौ दिगदार खालामदोंब्ला, बिसोरनि खाथियाव थांनानै जुदि असुबिदा खालामदोंब्ला, माबा मोनसे जेंनाखौ हैदोंब्ला खैजिमाया अरो आरो अरनानै ओरैबायदि अरगोन जे बियो बेखौ फेजेननो सेस्था खालामथारगोन। गावआ थैब्लाबो थांब्लाबो बियो अरनायखौ नागारा, बेबायदिनो अरथाबबाय थायो। थिग बेबायदिनो अनजाग्रा प्रियफोर फरायसुला फरायसुलिफोर, जों जुदि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा बेबायदि खैजिमा बायदि अरथाबनानै जुदि थायोब्ला, देट मिन्स फरायथाबोब्ला रावबो फेल जानांगौनि खोथा गैया, रावबो फेल जानाय नङा। नोंथाङा देग्लाय खनसे फेल जाबाय, नो प्रब्लेम, बेखौ नोंथाङा दुखु लानो नाङा, नोंथाङा बेखौ माब्लाबाबो नेगेटिभ साननो नाङा, आं हानाय नंलिया होनना साननो नाङा। नोंथाङा सासे हाग्रा स्टुडेन्ट, नोंथाङा हाखागोनखा। नाथाय अनलि प्रब्लेम्सआ माहा जादोंमोन, बे जाहैबाय 2025 आनजादनि सिगां सिगां नोंथाङा जाबायदि समखौ होनो नांगौमोन बे समखौ होआखसै, हार्ड वर्किंखौ होआखसै, इसोरनि बोसोनखौ बावनानै थाबाय, इसोरनि थुलुंगा होनाय बाथ्राफोरखौ बावनानै थादोंमोन, अलसिया जानानै दङमोन। नाथाय इसोरनि बोसोना दिनै जोंखौ गोसोखांहोफिनदों साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ जे जों सांग्रां जानो नांगौ, एक्टिभ जानो नांगौ, अब्लानो जोङो पास जागोन। मानोना इसोरा साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरनो आशीर्बादखौ होनानै दोनखादों। मानोना जायहा जिखौनो फोगोन बेबायदिनो हानोबो मोनगोन। दा बेयावहाय नोंथांनो इसोरा आशीर्बादखौ होदों जे 2026आव पास जानो हाथारगोन। नाथाय केबल बेल' जानांगौ जे जोङो एक्टिभ जानो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो बोलो मोन्दों। 2026आव नोंथाङा पास जाथारगोन, इसोरनि बोसोनखौ गोसोआव लागोन। दे अब्ला प्रियफोर, भिडिअखौ फोजोबलांनो नागिरदों आरो जायफोरा फरायसुला फरायसुलि नङा आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन। जाय फरायसुला फरायसुलिफ्रा गोबां दुखुआव दङ बिथांमोना जेन बोलो मोनो, आरो लोगोसे जायफोरा फैबाय थानाय समाव आनजाद होगोन बिथांमोनाबो जेन बोलो मोनो, बिनि थाखाय शेयार खालामगोन। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ।